जेरै मिसा जोंनि बर'फोरनि अनला ओंख्रि थायोना बिसोरनो नर्थफोरनि अनला ओंख्रि आरो बेयाव पक'रा बे जाबाय नर्थ इण्डियान अनला ओंख्रि अनला ओंख्रि Hey everyone, welcome back to another vlog. एकदम दिनै थान्दा आरो बे दिल्लीयाव माने दिल्लीयावथ' डिसेम्बर फार्स्ट उइकनिफ्रायनो खोमा एकदम थान्दा गोलैयाखैमोन आरो सुवेटार गानालासिनो थानो हायोमोन बाट दिनै आरो थेवबाबो आं फुल सुवेटार गानाखै आं बोरैबा फुल न'आव थाबा बिदि फुल सुवेटार गानबाथाय एसे खस्थ' मोनो आरो ओंखायनो गानाखै माने हाफ सुवेटारल' गानदों सैमाफ्रा जि एकदम सोंगासिनो नै पार्कआव दिनै सान्दुंबो गैया थान्दाथार दिनै एसे थान्दा आरो ओंखायनो मानसिफ्रा दिनै एकदम जेकेट गानलायनानै फैदों बेलेग खालिथ' मैया ओमफ्राय एक सप्ताहसो जाबाय आरो थान्दा गोलैयाखैमोन आरो भिडिअबो एसेबां बिदि बानायनाय जायाखैमोन थान्दा गोलैयाखै आरो हरावबो माने ब्लेंकेट जोमबाबो एसे गरम नाङो टाइपनि आरो एसेबां थान्दा नङामोन आरो बाट दिनै एकदम फ्रि बिदि बारगासिनो आरो एसे थान्दाबो आरो बिफांफ्राबो जि हाद्रि बालाजोंनो मैला जाजोब्बाय दा इसिङाव जोंना जोहोलावा मा खालामबाय थादोंबा दिनै बिहा अफिस गैयाना ओंखायनो मा खालामबाय थादोंबा नायहैनोसै र' ओइथिं दिनै मा बानायगोन दे दिनै बानायगोन नर्थ इण्डियान स्टाइलाव जाग्रा मोनसे बुस्थु आरो कारि पक'रा होननानै पान्जाबि कारि पक'रा आरो बेयाव मा होनो जोंनि बेयाव जेरै बिसा गोखै जायोना आइटेम थाइगिरजों जायो मालाबा खामरेंगाजों जायो नङाबा बे मैथाजों जायोना मैथा मुखि जायोना बे बेसादनो बेयावबो बिसोरनाबो मोनसे गोखैनि आइटेम दङ आरो नर्थ इण्डियानफोरा जाग्रा मोनसे गोखै आइटेम दङ जायखौ होनो कारि पक'रा दिनै बे कारि पक'राखौनो बानायगोन आरो आं माने गोबावनिफ्रायनो बेखौ जागोन आवगायाव लास्ट खनसेल' जादोंमोन आरो आं बानायनानै बिदिनो आरो जोंथ' नर्थ इण्डियानि बे डिसखौ एक्सपार्ट नङामोन बाट इउटुबावथ' दा एभेलेबल ना इउटुबनिफ्राय नायनानै आरो बयबो बानायना जानो हायो आरो आं फार्स्टआव बिथाङानो आरो बे जोहोलाव जाहोदों आरो आं फार्स्टआव ओरैबायदि गाज्रि मोन्दों मा जाहोखो बिदि होननानै आरो हिमाचलाव खोमा जों बेरायनो थांदों हिमाचलाव जों मसौरियाव थांदोंमोन आरो बेरायनो अब्ला बे जाहोदों आरो आं नोंखौ मोजां मोनसे माने डिस दिनै जाहोगोन दे होननानै रेस्टुरेन्टआव हटेलाव ओमफ्राय कारि पक'रा ओरैबायदि गोखै माने बेसननि ओंख्रि आरो बे स्पेसियेलि बेसन ओमफ्राय आरो गाइखेर दाखायानो गोखै जायोना गोखै आरो बेसननि आरो गाइखेर दाखानि आरो स्पेसियेलि बेखौ जाहोदोंमोन आरो ओमफ्राय आं मा एसेबां फुड ओंख्रि बियो होननानै ओमफ्राय बिनि उनाव जायै माने बे टेस्टआ आंहा डेभेलप जाबायना सालायाव बिनिफ्राय मोजां मोनग्रा जाबाय आरो ओंखायनो न'आव सानसे बानायदोंमोन ओमफ्राय दिनै बानायनोसै आरो आं जेनेबा ओरैनो सोरना नायै सोलोंबाय आरो बानायनो दा बे फार्स्टआव पक'रा बानायनांगौ ना बेहाय पक'रा होनांगौ ओंखायनो पक'रानि थाखाय प्रिपेयार खालामगासिनो आरो पियाजनि पक'रा आरो नर्मेल पियाज आरो बे बेसननि पक'रा जेरैबायदि जों साहाजों माने जाबाथाय बानायोना बिदि आरो खायफाया जेनेबा बिनि मानसिफ्रा अनलि कारिल' बानायो बिदि पक'रा बानाया आरो अनलि कारि बानायो कारिबा अनलि झला जायो आरो बे बेसननि ओमफ्राय आरो गाइखेर दाखानि झल जोंना पक'रानि थाखाय आरो बे बेसन ओमफ्राय पियाज बानलु ओमफ्राय आरो दै होआखै दै स्पेसियेलि कारि पक'रा बानायबा आरो माने गाइखेर दाखाजों बिदि गाइखेर दाखाजों मारिनांगौ आरो बेखौ बानायनांगौ अब्ला माने सब जायोनो आरो पक'राया बेयाव दै होआखै आरो नर्मेल पक'रायाव दै होयोना बेयाव उइदाउट दै मा खालामदों आरो घरखौ बानायदों आरो फार्स्टआव माने पक'राखौ बानायना लानोसै आरो जिहेतु बेहायनो इन्डाक्सनावनो बानायगोन ना जोङो कुकाराव बे माबा कारिखौ ओंखायनो फार्स्टआव पक'राखौ बानायना दोनसै आरो जोंना पक'रा बानायनाया जाबाय पक'रा इज रेडी दा नेक्स्ट स्टेप पे क्या करना है ऐसे बाउल पे बेसन लेना है जो लोग नोट पे उनको तो हमसे भी अच्छे से पता होगा हम तो अभी डालना है 2.5 tablespoon गलाय बेसन कारिया जों दै होनानै गलायसिगोन आरो बे कारि पक'रा बानायबा दैनि क्वान्टिटिया बे बारा जानांगौ आरो ओमफ्राय जाहाथे बेहाय जेबो लामसाम थाया आरो पुरा एकदम बिदि गथा थानाङा आरो बिदि गथा थाबा माने प्रपारलि मिक्स जानांगौ आरो बेसेबां मानसि बेसेबां हिसाबै क्वान्टिटियाव लाबानो जाबाय आरो जों सानै मानसि ना खम आरो ओंखायनो
बेखौ दोहैनिफ्राय बुंनो सानबाय थादोंमोन आरो बे जाबाय नर्थ इण्डियान अनला ओंख्रि आरो बे नर्थ इण्डियान जे मिसा जोंनि बर'फोरनि अनला ओंख्रि थायोना बिसोरनो नर्थफोरनि अनला ओंख्रि आरो बेयाव बेसनजों बानायो आरो जास्ट बे गोखै जायो आरो बेनो आरो डिफारेन्सा जेरैबायदि जों माबा फान्थावजोंबो अनला जायोना फान्थाव गोखैजों बे जे लकेलजों मोनो फिसा फिसाजों बेबायदि आरो दानिया जों बेहाय गाइखेर दाखा होनसै आरो बेयो स्पेसियेल बेनि इनग्रेडियेन्टआनो गाइखेर दाखा एन्ड बेसन अब्लासो गोखै जागोन ना दाथ' पुरा ओरै गथा जाना दंना पुरा एकदम दै होनानै दै एकदम एसे होनांगोन आरो फुट्टी मेरे पास चॉपस्टिक है इससे मिक्स करते हैं अच्छे से दा जों नैबेबायदि गंसे खुरैयाव बिदि हालदै पाउडार हालदै माने कारि पकरा बानायबा आरो बारा बुरजा होनांगौ आरो मानो होनबा बेहाय गाइखेर दाखा बेसन दंना ओंखायनो कालारा हालदै होबासो ओंख्रिनि कालारा मोजां जायो आरो बिनि उनाव जोङो होगोन धनिया पाउडार दुन्दिया पाउडार एनै जिरा पाउडार चिली पाउडार दखाननि संख्रि एसे दै होनानै गलायनोसै आरो बारा होनाङा मिक्स खालामना लाबाय आरो मस्लाखौ दानिया जाबाय बियो बेसेरि कारियाव नैबे राइ बेसर बा लाइ आरो मिक्स बेगर दङ मास्टार्ड सिड्स ओमफ्राय बिथिं दङ हाइजें आरो सामब्राम गुफुरनि देनाय दा जों थाव होनसै आरो थावा गुदुं जाबायनो दा जों माने बेसरनि बेगरखौ होनसै आरो मास्टार्ड सिड्स दा जों होनसै मसाला का मिक्सचर मसाला का पेस्ट और मिक्सचर दानिया जों बेहाय एड खालामगोन नैबे बेसन आरो गाइखेर दाखानिफ्राय आरो नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव लाखि आरो जेब्लासिम बे कारिनि बिदि जों जाहोबायना गाइखेर दाखा आरो बेसननि मिक्सचार जेब्लासिम मोनसे गोदौना फैया आरो कुकारावनो जा बा सारायावनो जा संबाथाय अब्लासिम एरबायनो थानांसिगोन आरो नङाबा गथा जालांगोन गथा जालांगोन गथा गावलांगोन माबाया गाइखेर दाखाया गावबोनानै गथा जानो हागौ आरो लाम्स जानानै गाज्रि जालांगोन आरो ओंखायनो दांबायनो थानांगोन आरो दा लोगोफोर जों नायलाय जोंना गोदौनाया फैबायना दा ओंख्रियाव कारियाव दा जोङो दांनायखौ एरबाय थानायखौ आखाइखौ साइड खालामनो हागोन आरो दा बिदिनो जों मिडियामाव खालामनानै बेखौ बिदि गोदौहोबाय थानो हागोन दा जों बेखौ कुकारनि बे खोबग्राखौ आरो साइड खालामनानै एसे जाहाथे स्टिमा ओंखारो साइडथिं बिदि खोबनानै दोनसिगोन आरो गेजेर गेजेर एरनांगोन नायनानै बा कन्टिनिउवासलि एरबाय थानाङा आरो लोगोफोर जोंनिथ' बिटिआरनि इलेक्सनाथ' जालांबायनो ओमफ्राय रिजाल्टआबो ओंखारबायनो दा जेखिजाया जायफोर बिथांमोना देरहादों बिथांमोना जाहाथे जोंनि बिटिआरखौ जौगाहोनो आरो मोजां मोजां खामानिफोर मावो आरो बेखौनो जोङो आसा खालामबाय आरो जेखिजाया जोंथ' थांनो हायाखै एबार लास्ट टाइम एसेम्ब्लि इलेक्सनाव एसेम्ब्लिना एमपि इलेक्सनाव होदोंमोन जों भट लास्ट टाइम जों एमपि इलेक्सनाव थांनानै भट होनो मोन्दों थाग थिगनो आरो बाट बेबारथ' थांनो मोनाखिसै आरो जोङो थांनोबो मोननाय नङा आरो दा जेखिजाया ओंखायनो जायफ्रा बिथांमोना देरहाबाय मोजाङै जाहाथे जोंनि बिटिआरखौ जौगाहोनो हायो मोजां मोजां खामानि मावो जोंनि इयुथफोरनि मोजांनि थाखाय बा जोंनि बर' हारिनि जौगानायनि थाखाय बेखौनो जोङो आसा खालामो आरो जोंना 5 मिनिटसो जाबाय आरो गोदौबाय थानाया दा बे गोदौबाय थानाय उनाव बे देनानै दोन्दोंमोन ना मस्ला हाइजें आरो सामब्राम गुफुर बेखौ होनानै दा गदौनो होदों आरो साइड साइडथिं बेबायसा जादों आरो
जेसेबां चिलि पाउडार होयो आरो जेसेबां हालदै पाउडार होयो बेजोंसो बे कालारा डिपेन्ड खालामो आरो बे हालदैया खम जाबा कालारा एकदम गुफुर जानो थागोन आरो नुनायाव मोजां जानाय नङा ओंखायनो नर्मेलि जों जि ओंख्रि बानायो बेहाय होनाय हालदैनि क्वान्टिटिनि सायाव बेहाय बारा होनांगौ आरो बिदिनो पकराखौ बिथाङा मोनजायाखै मानो होनबा खम बानायदों ना गावनो खम माबा खालामना लाबाय नङाबा बियो दासिम जाबाय थागौमोन आरो पकरा दा लोगोफोर जोंना एनै कारि पकरानि जि कारिया आरो एनै बे दा ओरैनो बेसिम थाबाय आरो जालांबाय ओंखायनो आरो बारा गथा जाबाबो माने कारिया जानो गोथाव मोना आरो गथा गथा जाबाथाय जेरै अनलाया बारा गथा जाबा माने बोरैबा जायोना एसे थिग माने थिकनेसा माने कनसिस्टेन्सिया एसे जानांगौ आरो थिग मथे दा ओंखायनो जों नैबे पकराखौ होनोसै आरो 1-2 मिनिट्सनि उनाव जोङो थिखांसिगोन और करी पकौड़ा बन के रेडी हो गया वाह वाह और अभी हमारा लास्ट काम बाकी है ना बे गारबा लाबाय दा बेहाय एसे जोंनि बे गारबाया बेखौ मावबाय थानायखाय बिदि जादों कालारा जों बे बैसा खामबाय थानायखायनो बिदि जादों बे सामब्राम गुफुरबो मालाबा लोमजाबाथाय गुदुं खालामना जों थाव एसे होबाय थाव होनानै बेयाव बेखौ खालामसिगोन आरो जों बे गारबानि मेन खामानिया बेनो आरो ओंखायनो गोसोम जालांबाय नोंथाङा साननो हागौ आरो बे मानो गोसोम जादों होननानै दा बेहाय जोङो होगोन बे जिरा गथा जिरा ओमफ्राय जाबाय दा जों बेखौ कारिखौ बन्द खालामसै आरो लोगोफोर जोंना ओंखामफ्रा सब रेडि जाजोब्बाय दा जानोसै आरो जेबो गैया अनलि कारि पकरा ओमफ्राय पापड़ एवबाय आरो जेबो गैया माने दिनैनि जोंनि स्पेसियेलानो कारि पकरा ना कालाराबो मोजां एकदम बिसोरनि बिसानो जादों दखानाव बानायबा जेरै गोसो जायो पकरा बे जाबाय नर्थ इण्डियान अनला ओंख्रि अनला ओंख्रि बेसरनि अनला ओंख्रि होननांगोन आरो दा जानानै खोन्थानोसै नोंथांमोनखौ दहायसो संख्रि टेस्ट नायदोंमोन आरो गोथावनो मोनदों बरिया जादों एक्जेक्ट बिसोरनि बिसानो जादों आं रोंदों थारमाने बानायनो गोखैयाबो माने पुरा लिमिटाव जादों आरो ने It's yummy मोजां मोनदों गोबाव साननिफ्राय जागोन होनना बुंबाय थानाय क्रेभिंस आरो फाइनेलि जाबाय जों जाना लानोसै लोगोफोर एसे उनाव लोगो मोनसिगोन लोगोफोर दासो नुजाबाय नोंथांमोननि सिगाङाव ओंखाम जाखांनानै एसे ओरैनो माबाबाय नायबाय टिभि नायबाय एसे उन्दुबाय ओमफ्राय आं बे रुमावसो दङ आरो ओमफ्राय बे रुमाव पिसिआव कम्पिउटाराव बिथाङा माने बिसोरनि भिडिअ कनफारेन्स जागासिनो आरो मिटिं जागासिनो अफिसनि ओमफ्राय बेहाय माने बिथाङा नुजायाखै जास्ट माने सब जाय जइन खालामदों आरो बेहाय एप्रुभ खालामगासिनो आरो दिनै गुवाहाटीनि माबा आर्बिट्रेटरनि मिटिं दङनो आरो बेहाय मिटिं जाबाय थादों आं नोंथांमोनखौ सिरि देखायहैनोसै आरो
बिफोरा गावनि जि केमेरा आरो गावनि भइसखौ मिउट खालामना लादों ओमफ्राय बेलेगफोरखौ नायबाय थानो हायो आरो बेखौ रावबो नुवा जोब्बाय माने भिडिअ कनफारेन्सिं खालामबा एसेबां बुस्थुफोरखौ मोजाङै क्लियारलि खोनायाना पुरा इक' जाबाय थादोंमोन आरो आव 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 इक' जाबाय थादोंमोन आरो जायफोरजों मिटिं खालामदों आरो इसोर गुवाहाटीनि आरो ओमफ्राय बिथांमोननि अफिसनि आरो दिनैनि भ्लगखौ बारा गोलाव खालामया नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम बाय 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 लोगोफोर बाय बाय